उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि ओनसोलाव खाग्राबारि दखरा एबसुनि बानजायनायाव पाम्पुलि गयारि बिथांनि दैदेननाय आयराखि थियेटारखौ फैगौ 30 सेप्तेम्बर आरो अक्ट'बर दाननि 1 आरो 2 खालाराव दिन्थिनाय जागोन होननानै सामलाय आफादनि बिबानगिरि बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बे सानथामनि नायजाबफोरा जाबाय पाम्पुलि गयारि लिरनाय फाखन, जयकान्त रामसियारि लिरनाय जोमब्लावनाय हाथफ्ला आरो नरेश्वर खेरखातारिनि लिरनाय दाहाल नायजाबफोरखौ दिन्थिनाय जागोन होननानै सामलाय आफादनि लिंथुमगिरि बिथाङा बुंथियो। लोगोसे बे नायजाबाव पाम्पुलि गयारि फाव खालामनाय आरो बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोननि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। खाग्राबारि दखरा एबसुनि हेफाजाबाव बे बोसोरावसो गोदानै ओंखारजेननाय आयराखि थियेटार, बे आयराखि थियेटारखौ जोङो हरथामनि थाखाय हांख्रायनानै लाबोदों। फैगौ 30 सेप्तेम्बर आरो 1-2 अक्ट'बर बे खालाराव हरथामनि थाखाय जोङो खाग्राबारि जनता गेजेर फरायसालि जि गेलेग्रा फोथार बेयावनो दिन्थिनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ। आरो जोङो मिथिनो मोनदों बे आयराखि थियेटारा बे बोसोरावसो गिबियै ओंखारजेनदों। आरो बे आयराखि थियेटारखौ जि जोंनि बर' सावथुन मुलुगनि सासे गोख्रों आरो गोसो बोनो हानाय सासे फावखुंग्रि बिथां पाम्पुलि गयारि बिथांनि जि दैदेननाय बे आयराखि थियेटारा बे बोसोराव आगान होदों। आरो जोङो मिथिनो मोनदों जे बे आयराखि थियेटारखौ जोंनि बिटिआर हालामनि आरो गुबुन गुबुन बिटिआरनि बायजोआवबो बे थियेटारा थारैनो जोबोद अनसायनाय मोनदों होननानै जोङो मिथिदों। दा बिनिखायनो बे आयराखि थियेटारखौबो जोङो नैबे खाग्राबारियाव जोंनि बर' रायजो राजा, जोंनि हारिमु अनफावरि बिथांमोनखौ नायहोनो थाखाय जोङो हरथामनि थाखाय हांख्रायदों। आसा खालामदों जोंनि बर' रायजो राजाफोरा बे आयराखि थियेटारखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोनगोन आरो जोबोद रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनदों होननानै जोङो मिथिदों। दा बे आयराखि थियेटाराव बिथांमोना हरथामनि थाखाय 3 नायजाब दिन्थिदों। खन आरो जयकान्त रामसियारिनि जोंब्लावनाय हाथफ्ला, नरेश्वर खेरखातारिनि दाहा, बे 3 नायजाबखौ बिथांमोना दिन्थिदों। आरो मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 9 सेप्तेम्बर बे अक्ट'आव बिथांमोना गिबियै दिन्थिजेनबाय। आरो बे हिसाबै गिबि दिन्थिजेननाय हिसाबै मिथिनो मोनदों गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनदों बे नायजाबफोरा। बेनिखायनो जोंनि नैबे जि खाग्राबारि हालामावबो जोंनि रायजो राजा आरो जोंनि खाग्राबारि हालामनि साखाथियाव थानाय गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफोराबो बे आयराखि थियेटारखौ नायनानै जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनगोन, अनसायनाय मोनगोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो बे थियेटाराव अर्थात बे नायजाबाव जोंनि बर' समाजनि माखासे जेंना, जोंनि बर' रायजो राजाफोरनि जि माखासे जेंना, रांखान्थियारि जेंना, समाजारि जेंना, राजखान्थियारि जेंना, सोलोंथायारि जेंना, दा बेफोर जेंनाफोरखौ बे नायजाबनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय बिथांमोना नाजादों। आरो बे नायजाबा जोंनि बर' समाजाव माखासे मेसेज होलांगोन, जों बेखौ मिजिंथिदों। दा बिनिखायनो जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों बे हरथामखौ जाहाथे नोंथांमोना लोब लोब फैनानै नायफैयो आरो हारिमुखौ सिबिनायनि असिलायै बे नायजाबाव थानाय माखासे जि आखुथायफोर बेखौ बेवहाय नुनो मोनगोन। समाजनि माखासे जेंनाफोरखौ बे नायजाबनि गेजेरजों जोङो मिथिगोन। राजखान्थिनि माखासे जेंनाफोरखौ बे नायजाबनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। दा बेनिखायनो जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों फैगौ 30 सेप्तेम्बर आरो अक्ट'बर 1-2 बे खालाराव जाहाथे लोब लोब फैनानै नायफैयो, जों बेखौ मिजिंथिदों। जाहाथे नोंथांमोननि जि मदद आरो सुबुरुनानो जोंनि हारि सिबिनाय, हारिमु फोथांनायाव हेफाजाब होगोन, बेखौ जों मिजिंथिबाय। गोजोन्थों।